खरचा जाकरा सेंकारि बोखनाय बेबागनो फुरजा पाइथाकनि बकिवो ब आचुरजा पुइलावखे ब खरकसानो आचुमसा खरकचिबा सिख्लाराव फायै बिनि बगिवो फायै आचुफै ताई चिरिक लायै रोजाब नंरक रोजाब लायै बरफ टंथगलाय दंलायबानि आचुमसा खरकसा सिख्ला ओंसाव हिंदी ट्रेननि चेन सतनै ट्रेन बथागिर लायग्राना ताई खरकसा सिख्ला सावो हि किचिं ahino eren चेन सतन गाहके इकोन हानि आरो सैजा दङ 500 टाका एबा तालदक जेलमा दंनाय मानजाखांके पुइलानि सिख्ला ताइसा कफिरो होद तामुवा नि जों जनो 100 टाका खाई कालेक्शन खाइके नसे 1500 टाका फायो 500 टाका माने यागुलो ताई जे बागी बार दं ता चालायन ता नुलायन ता टंथुलायन ता नि कुनो गियानो Afrokai 3 number kising usau जों चेन सतनि दुखथागिरि खांके इ कबुरानो फुनुगिर नायनाय आफ्रकाय जों यावबो थांनाय बोरै लेखे आफ्रकाय अ जाकारा खरकसा बनि कग्रक खनावै याग जुरखायै काबै साका अ सिक्लारो नरक आनि बसानि समानसि नरक आनो हायजों जालो ताखिले जादि प्लिज नरनि गोसोबो आं याग जुरखाय नर खलमो प्लिज आपति ताखलाय जादि आफ्रकाय अ जेरेरो अ बुरानि कग्नो खनायवै बना जायखायवै थांगै चेन सतनि रका आफनि लगिनो ति फायै सोंबाग्या साबो ताम खानायनि बागै नर चेन सतन सोंबाग्याके आफ्रो सिक्लारो ओ बुरानि दुखागो याग सुबै साले इको ओ बुरासे चेन सतनो आहानो एरें तमन सामन खाने के ओ बुरानो संखा ति नोंसाइमेदा आहानो एरें चेन सतन गाके 500 टाका जरिमाना खायाखैबा तालदक जेलमा दंनाय हिनै आफ्रकाय ओ बुरा किसा बुसावै साका नायदे ति साहाब बर आरि तत्रावो साकुर सुल्टी खायै आरि यागनि 1500 टाका रांनाय पाइखा आबनि यागनि यावनो बगिसे आं चेन मासुकन जिउ नै ओ माय गॉड आफ्रकाय ति वाना जाखा हैदा गेबा बरनो तिनि नायगेरना कला नै बिदि पालरनो ति कल खायै ओ खरक जिबा सिक्लारनो रबितला आफ्रकाय ओ सिक्लारनो फनुगै साव ओ खनाय ओ सेंगारि ओ चांदरि आहानो फुरिया बिगेदा नबारबाय साला जत्ता ताबु बाहि बात बरक जुदि काहबै चिन्ता खाइके बरक नबो बुरा ताहिनी चेरेनो सेरे ताहिनी हिमानि कक्सि ए कगना तंगो बुनि बागै वारेंसा खांकाय सागो कलाय फुनै आबनो बुनि हानियानो ता खातुमनि निजेनि बागै सेवान समनि बुइदा हागा खायना थांगाखै निजे हामियांगु अबो कगना तंगो ताइसा क जेब्रनि केबो खरै बिनि बागै मतारे तंगो हरि कक तंगो खाजनि बारेते किसिक सम दर भाइ दानजाखा ओ चिकन सा कथमा बसा कमेन्ट खातिर तापकदि ताइ दर गाउ फानो अ चैनल कताल कोके अ चैनल सब्सक्राइब खाइदिनि याका करजाबैनि बारेसो किसिक सम ताइ बेल आइकन बो क्लिक खाइनानि ताउने हले कताल भिडियो अपलोड खांगे दर नोटिफिकेशन बिसिकते कताल को भिडियो रखनो नायनि मानदा हेके खाजनि बारेते किसिक तेने ऑप्शन छितो जतन